खुलुमबाय जों दिनै 15 आगस्टनि थाखाय गामियाव 6टासे टीम बानायनानै जोङो जोलुर गेलेगासिनो दङ आरो दिनै आङो गामिनिनो मोनसे टीमजोंहाय गेलेनाय जागोन मानो होनबा आंहाबो गेलेनायनि गोसो दं जोलुर गेलेनायनि मानो होनबोला गोबां जायगाफोराव गुबुन गुबुन टीमफोरनि गेलेनायफोरखौहाय आं भिडिअ बनायो नाथाय दिनै आङो जोंनि गामिनि टीमजोंनो आंबो गेलेनानै नोंथांमोननो दिन्थिनाय जागोन स' नोंथांमोना बे जोलुर बादायलायनायखौहाय नायलांबाय थादो दिनै आङो गेलेगोन जोंनि गामिनिनो सिनियर टीमजों बिथिं केमेरामेना एसे दिन्थिनो हागोन बिथांमोना जाबाय जोंनि गामिनि सिनियर प्लेयार्सफोर आं बिथांमोनजों गेलेगोन जोंनि एगेन्स्ट टीमा जागोन जोंनि गामिनिनो आरोबाव सिनियर प्लेयार्सफोर बोराय आरो बिथिंजायनि सेंग्राफोरा गेलेगासिनो दङ बिथांमोननि जोलुर बादायलायनाया जागासिनो दङ फार्स्ट हाफ जोब्बाय दायो सेकेन्ड हाफ गेलेगासिनो बिथांमोननि जोबनाय लोगो लोगोनो जोंनि जोलुर बादायलायनाया जागायजेनगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो दसे खारदो दसे थादो बिदि बुंदो सेंग्राफोरा दाबावसो गेलेखांबाय दायो गामिनि बोरायफोरा दोलोनि जानानै गेलेसिगोन स' नोंथांमोननो आङो फुल मेट्स दिन्थिनो हानाय नङा मानो होनबा दिनै बेटारिया ल' जाबाय 가져가! 우리야!
Hah? So लोगोफोर फाइनाली जोङो जोलुर बादायलायनायखौ गेलेखांबाय जोबोद मेंबाय नै प्लेयार्सफोरा मेंजोबबाय जोंजों नै सासे नेशनेल लेभेलनि प्लेयारबो दङ नै बिथांखौ बयबो सिनायो जुनास दैमारि बिथाङा नेशनेल लेभेलसिम जोलुर बादायलायनायाव सहैनो हाबाय बिथांमोनाबो नेशनेल लेभेल गेलेनाय सासे फुटबल किपार जोंनि गामिनि गेलेनानै जेबो मोनबायनो मेंबायना मादि मोनखो गेलेनानै बेसेबां गोबाव जाखोमोन जोलुर गेलेया मथा-मथि बोसोरब्रै जाबायमोन बिथाङाबो जोबोद मोजां गेलेयोमोन दायो गेलेनाय जाला नै बिथिंबो सासे नेशनेल प्लेयार जों गामिनि दायो बिथाङाबो रिटायार जाबाय बहा गेलेयोखो नोङो जोलुर बादायलायनायखौ गेलेबाय गोबां जायगायाव गेलेबाय गोसोआव गैला आउट अफ आसाम गेलेबाय नामा गेलेबाय बहा गेलेहैदोंमोन दिल्लीफोराव बिथांनि मुङा बिराज बसुमतारी जोंनि गामिनि जोलुर गेलेग्राफोरा जोबोद गोबाव जाबायमोन स' दिनै जोबोद गोबावनि उनाव बोसोरनि उनाव गेलेफिनदों गासिबो मेंबाय दिनैनि जोलुर बादायलायनायनि स्करा जाबाय मोननैबो सिनियर टीममोन जोंनि गामिनि सिनियर ए आ 0 सिनियर बि आ 0 स' दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय